नानियानोथ' मानो थांखो आंजों थामोन दा ओमफ्राय दिनै हारसिं मोनथारसिगोन बियो खाथिब्लाबोथ'ना ओरैनोथ' आं बागैखौ गानना बिदि थाफेराखैना गाबोन मोजां बुंसै आं आगैखौ खाथिब्लाबो बेयावनो थाफैथोंसै आंजोंनो ओमफ्रायथ' आं हाबा जामारबाय आरो बेबो सोरांजोंनो आं फोथायनो हाया मोनलायदों दिनै दिनैनिफ्राय जोंनि गोदान जिउ माबोरै जागोनथाय फैनो गोनाङा आंथ' मिथिला आसायाथ' बेखौनो खालामो गासिबो मोजाङानो जागोन होननानै जोंनि फैनो गोनां संसारा ना सोरां जेराव खालि खुसिल' थागोन जोंनि मा जाखोलै उन्दुला सोरांखान्थिसो माथो बिदि नङा आगैखौसो गोसोखांदों आङो गोसोखांनो थाखायलाय गाबोनबो दं समफोरबो दंना बेखौलाय माथो गोसोखांबाय थानांगौ जाखो अबाव इस ओमफ्राय गावनि फिसायखौबा गोसोखाङा ने नोंलाय आंनि खाथियावनो दं नोंखौ मा गोसोखांनो हैद होमबा गोजानसो जानांसिगोन नामा आंनि सनाव आंखौ गोसोखांनायनि एसेल' गोजानाव जालाय बुंखादोंलै आङो सोरां नों आंनि आरो गोजान दा जाखा ओइस मानो गोजान जानांगौ जाखो दिनै एदावदों सिदा जाम्बिलाय अबाव नोंहा एदावनो दस्रा सोदोब मोनासै दस्रा राव मोनासै मा खालामनो बिदिनो ना नोंना सोराङा मानसिखौसो दा थेख्लायगोनसै आङो जेबो नङा थ'दोलै मोनायावनो थाबाय थायो नामा थांसै सोरांलाय लांसिगोनसो ना उन्दुनोसै थ'दो ओमफ्राय गाबोन आलासिबो फैनो हागौ ना नोंखौ नायफैनो हानाय ना माइ सनु बेबि आंनि लाभ इउ फर एभार खाना आय' सनु मासे नायबाय थाथावथाव दिनै नों आइखौसो रागा जोंनो ओंखारबायलै आं एसे आंनि बेबिखौथ' मा गाज्रि नुखो बियो एमिनिफ्राय साबसिन बिहामजोथ' नों जेरावबो मोननाय नङालै आयै लिरनानै होनो हायो आं नोंनो सनु माबि नों दाबो उन्दुनो ओंखारा आरो सोरां उन्दुनो ओंखाराखैथ' आरोलै आयौ मानो माने नै आरो सोरां आइया लिंहरदों माथो जानोबा माथो जाखोबा ओंखारा मानो लिंहरदों बेबा थुनाय ओइ मोनागुना माबा बाखि दंबावो नामाब्रा बुंनोलाय दे माथो थांना नायनि आं र' बे आबा सोरांनि आखलखौ आं मोजां मोनथारासैहाय आबा सोरां ओंखारबोथ'सै सानैबो इसोर हाय गसाय खोनादोंना खोनायाखै जाखो फालाय आबा सोरां हाबाब गासिबाबो फैबावा आयै लिंहरदोंमोन आयै लिंहरदोंथ' र' हामाथो खोनायै बायदि फालाय लिंहरनायखौनो खोनानानैबो बिदि नङाथ' आयै हामा बायदिथ' होमबालाय ओइ मोनागुना माथो जालायखोब्रा जानो मानोबा लिंहरदों मोजां सोंहा मानो दिनैबा मा डिस्टार्ब जालायखो मोनायावनो दे सोंदो आइनाव मानो लिंहरदोंब्रा माबा मोनसे बुंसिगोनलाय खोमा आरो होमबाबो सोरां मा जाखो आयै माथो जालायखो मा होनबावनो आबा दिनै एखेबारे सिमांखौनो मोजां मोनथारासै आङो बेखौनो बोरैबा गिनोसो मोनलायलांदों आङो नै सिमांखौसो खोन्थानो लिंहरबाय आरो नोङो नङा नोमबैजों थाबाय थादोंमोन नालाय दाथ' नोमबैयाबो थांबाय बोरैबा मोनथारदों आंखौ अब्लालाय आंलाय माथो खालामबावनांगौ आयै आयै खर'साफोराव सिखा लानानै उन्दु ओमफ्रायो अब्लानो सिमाङा गाज्रि नुद्रायनाय नङा बियो माथो होमबालाय आयै जायाहाय सिमांखौनो बेनि बे नुफिनबाय थाथारो आं दिनै मार गोसोनाय मोनखादोंहाय आबा ओमफ्राय बिहामजोआ गाज्रि मोनाबालाय आंजोंनो उन्दुनो थ'थ'दो दिनैहाय दे होमबालाय आयै बोरैबा गिनाय मोनथारदों आंखौ दिनै सोरांबो बांद्राय गोबाव गैखालानो हरबो थ'बायना होमबालाय माथो आयै खुनुरुखुम थाबालाय माथो जायोमोन दे फैनोबा फैदो बिहामजो फैयाबालाय हामाथो खालामबावनो आंलाय नोंखौसो लिंफैनाय जाबाय आरो माने हर गेजेरावनो दे जेबो नङा सोरां आइसो दा गिनो ओंखारदोंनो दिनै मानोबा नंगौना नङा जाखोलै माथो सिगांलाय बिदि नङामोनलाय नंनायालाय एखनबा बिदिनो सम बायदि सिमांबो नुबाय बायो नालाय दे होमबा ने गुड नाइट गाबोन फुङाव लोगो मोनसिगोनलाय ओइ मालाय रायलायनो गोनांखौ ने आयै जोंबो दिमाना बुंनोनो हाला आं नोंखौ गोदाव सोराव गोसोखाङोलै हर गेजेर मानि
자, 랑이 인조 고단 토슬랑 바이능어. Vì anh học anh chỉ nói chuyện này hơi anh cứ bỏ ra bài mình nói cho làm anh dừng còn nữa xong còn mi lên nè lên mà thứ làm bộ nè anh để ôm lại cái chuyện này làm được lời phật anh chỉ nói có bet lạc anh nè bây giờ anh thu mà bây giờ làm thật cái này này dài lên đường chừng bữa 사고 두잔 카베야냐냐 음사이 파자베요 바이 음카마 손 카베야네 bas ayalo sen ko bici daga jengbai da tatensi lana toga sibaci ija sigan no amsai to anni gedan jiwo mani sinene do sigang penchini kaimen thewba haba sabai nalai issibaबो belik mending आङो सिगाङावथ' ओरैनोथ' सोलोंथाइ रायलायबाय थाखायोमोन दाथ' माने आंनि फिसाय जाबायना ओमफ्राय आयंआबो दायो आंनि बिखुनजोसो जाबाय माने आंनि आइ जों बिदि दुखु होनोथ' सानाखैमोन आयै नाथाय मा खालामनो सानाबो हाखु दाखु खालामबायना अब्लाबो दायो आङो जेबो माने बेबायदि खालामला जे नों दुखु मोनो आरो सोरांखौबो खालामहोला आङो बिदि जेबो नै हासाया जाबायमोन आयै आं दहायनो बानायदों ओमफ्राय साजों जानोसो मेथाइ दंखायोमोन नालाय जेबो बानायदिया आङो दे मेथाइ नङाबा आंहाबो बारा मोजां मोनलायलाङाहाय नै हामाथो खाफालालाय लांदांनि बिहामजो जालायलायना हा बिदि जाबावो हा गोदो सिख्ला समनि दिना बेलेग दा हाबा जानानै हिनजावा सिन्दुरखौ लाखाथारनांगौ मिन्थिबाय हाखु दाखुआवनो बावगारदों आं आयै बिदिबा बोरै जानोसै बिहामजो आंनि हाबानि मुंनि सिन्दुराथ' थाखाथारनांगोन नोंनाव साजिनांगोन ना खाफालाव दे आरो दिनैनिफ्राय बिदि बावनांला ओरैनो आंनि हाबा नायल' जाल' सासेल' जागोन दे आयै आं दिनैनिफ्राय ध्यान लाखिगोन औ दे साहा लाबोदो फुदुंफिनना लाबो गुसु जालायलांबाय बे आरो नै दा गामिनि सानैसो फैनो नागिरदों मिन्थिबाय एसे देलायनानै थाबानो जाबाय जागोन दे आयै दे ओमफ्राय हाबा सोरांखौ बेदर लायनो खिन्था बेदर नङाबा ओंखामफोरानो खहाबलायलाङा आंहा दे जागोन आयै आरोथ' गोदो एसे सोमोन्दोआथ' बेलेगमोन दाथ' आरो नोंथ' बिहामजोसो जाबाय सोलाय सोल' जाजोब्बायना जानांगौ आया आंखौ दाबो गोसोजों गनायाखैदां नेनानै थागोन आं आयै ओइ सना जोंलाय बेसेथो बिदि सिरि सिरि लोगो हमखुमाबाय थाबावनो जाखो बुदोना नों आंजों थ'खादोना थांखानोसैबोलै जाफुं नोंबो जे मा बुङो देनाय आरो आं बिदि थांनो होनबानोथ' थांनो हाबाथ' बेसेबांबा मोजां जागौमोन अब्लालाय माथो बे नोंनि खुरिया फारिया फिसायजों थाबाय थानोसै खामानि गैया ओइ जुलि नोंखौ बिराद गोसोथोबायलै आङो मिन्थिबायना आयौ दाथ' नों गारनो होनबाबो गारनो हाखाला आंखौ मिन्थिबाय नोंनि फिसाया हराब्लाबो माने नोंखौ लायखाथारगोन आङो र' बेबि र' बिदि र' होननानैनो र'लांबाय थाबायलै आयौ बोरो नोंनि फाथिलाय बिसिग्राया दाबो बिसिया नोङो बिसिगोनथ' आङो फाथिलायखौ बिसिनो बुंबाय थायो बिसिनो नागिराबा ओइ खोथा गैया डाइरेक्ट फाथिलाय बिसिना फैखादो ओरैनो बे दस्राखौसो गोसोथोखायोना नोंखौथ' मोजां मोनखायाबा ओइ सना जोंहा आरामसे बेलेग रायजोआव थांनानै आरामसे संसार जाहैनोसैब्रा मोजां मिन्थिबाय औलै जाफुं नों आंजों रं नाम्बार नाङामोनब्ला मा जानांगौमोन दिनै आंनि जिउआ आंनाथ' सिमां मोगथांखालि नोंल'सैना बेबि नंगौना दे जोंनि सानैयाबो थाबैनो जाफुंगोन हो माथोसै बियो जायखौ मोजां मोनो बेखौनो आंखौथ' माने मोजांखौनो मोनखाया नालाय आं बुङा नङा बिराद बुंबाय आं बिखौ दे ना जोंहा सानैजों मोनसे गोदान लाइफ सुरु खालामसै नाथाय नङा बेखायनोथ' नोंनि दुखुखौ खोनानानै बिराद दुखु मोनदों आंबो ने लाइफखौनो बरबाद खालामना होबायना नोंनिखौ मा बुंबावगोन सना मा बुंबावगोन नोंखौ मानो सिगां लोगो मोनाखै आं दिनै दाथ' लोगो मोनबायना टेनसन दालासै थ'दो पानिपुरि जाहैनोसैलाय जोंहा थ'दो आबा जि समायना नुखादों नोंखौ गुड मर्निं ओमफ्राय आगै नों ओंखारबायबो दानो आब' आंथ' थांथ'ला होनना बेसेबा बुंदोंमोन ओमफ्राय गैया लिंहरथारबाय आंनि लोगोआ नों फैयाबाथाय नोंजों रायलाया जाबावो दे थांना फै आगै मालाय बार्थडे दङ नालाय औ ओमफ्राय आंहा नोंसोरजों थानो लुबैदों दे जोंजोंलाय थाबाय थाखागोन दा होमबाबो गुमै गोदानजों आंहा एसे इन्ट्रेस्ट रायलायनांगौमोन नोंनि गुमैयालाय बहा खारनांगौ जाखो न'आवनो दङ दे थांना फै आगै हो औ दे आब' होमबालाय नै आगै माबा नों ओंखामखौ जोंजों जादे हारसिं संजानो नाङा न'आव ओमफ्राय बिलाय आयंआ आइखौ जेबो टेनसन दाला नोङो माबा सोराङा रायलायगोन बुंदों नोंखौ आंहा गोसोखांबाय थायो खाथिब्लाबो बेखायनो जोंजोंनो थाफा जोंजोंनो जा मिन्थिबाय आंनालाय जेरैबो जायो आब' ओमफ्राय नोंनि बिखुनजोआ जेबो बुङासैथ'ना माने जेबो बखियासै रायासैथ'ना ओहो आगै बिदि जेबो नङा दे ओमफ्रायथ' बेसेथो रागा जोंनो न' आया आंनि आब' सोनानि संसारा जेब्लायबो आलो गोजोनै जाथों थेंक इउ स' माच आंनि रानि दे थांद' दा लेट जागोन ना दायो मेथाइ लांफागोन आङो लाबोबानो जाबाय आरो दे थांद'
오케이 바이바이. ओमफ्राय गुमैनो खिन्थाने आं दायो फैगोन. दे खिन्थागोन आङो. ओंखाम जानो लिंहैद' दा फैनाय नङा बुंगासिनोखा. दे थांदो होनबालाय दा खिन्थानोसै आङो. आंनि बाहागिया दोनदोल' नोङो दायो फैगोन आङो. आंनि आगै सना. नों गैयाब्ला आंनि संसारा मालाबाबो आलो गोजोन जाया आगै. आरोथ' आंनि हाबाया बबेबा गोजानाव जानायमोनब्लाबो ना अब्लाबो नोंखौ लांफाखागौमोन आङो. नङाब्ला नोंखौ सोर नायनांगौ जाखो? नोंनि आबोल'सो दङ नोंनियाबो जिउआव. आरे बा नों बेयावसो दङ. नों बायदि सैमा आथिं बायदि बेरायबाय थाना आङो. नै बोरो आथिं आंना सैमानि बायदि. नङाबालाय माथो न'आवथ' दलद थाथारा नालाय. मोजां नायबाय आङो नै. अ हानि सैमा आथिं बायदि नङाथ'. बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थांलायबाय बियो. ओइ नों बायदि डाबल गेम गेलेग्रा नङा आङो मिन्थिबाय. नोंनासो दिल किसिसे आरो जुलि किसिसे नङा होनबा? गोदाव सोरावनो. गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थादों बोरो. हे इउ. नोंनाबो आंजों हाबा जाखानानैबाबो गुबुन सोरजोंबासो होमबा आंखौबो बुंनो नोंहा जेबो मोन्थाय गैया. नों जे खालामदोंना आं बेखौ माब्लाबाबो बावनाय नङा. नोंनि फानजारियाव जोबनानै दोनजाबाय थानांगौ आंहा. नाथ' गनायनो हायो नाथ' नों आंखौ उदां खालामो. बेखायनो दाया सोरना बांसिन बुं. नोंखौ बुङै बुङै मेंगुलायबाय आङो मिन्थिबाय. बेखायनो दायो आङो बुंनायखौनो गारबाय. नोंनि गोसो मा खालाम. या आंथ' मा खालामनो गोसो बेखौनोथ' खालामखागोन. आंनि लाइफ आंनि मानसि. नोंनाबो नोंनि लाइफ नोंनि मानसि. दे जागोन दे. वेल नों थाङोबालाय थुदो. जोंहा सोरांनि हिनजाव गोदान नायनो. सोराङा हाबा जाबाय आरो? औ मालाय दाख्लैनो जादोंनो ओमफ्राय खबर हरस्लाबनो हायासै. बेखायनो दा लिंहरदों. आरो आंनि आइयाबो थांदोंमोन ना दाख्लै. बा मालाबानो होमबालाय सोरजों जाखो बेलाय? गावनि गोसो थोनाय आरोलै. नों बायदि बेफोरबायदि गोसो मिलायि नङा मालाय मिन्थिबाय. जेरावबो जोंखौल' ने? ओइ खोनासंलाय. फाथैलायखौलाय माला बेसिनो? नेथ'बाव एसे. दानो बेसिखाबाबो जेबो अरजालामोन. फाथैया मानोना आंनाव थाबाय थाखायोना. बाद दे. गैमारा जेबो खामानिखौनो थिननो हामारा. माबायदि बिहामजो जाखो आंनालाय हो? बेरायनायखौथ' दा बुंखासै आरो बिनि सायाव फन रायलायनाय हाबाब सोर सोरजों रायलायो आयौ बेसेबां गोबाव रायलायखायो. बिहामजो आयै सोरांबाबो मोनाबाबो केस बुंबाय थायोना नोङो. नों दावराव जाबाय थायोने आयै हो? बिहामजो आंसोमोन दिनैथ' दावहा जागोन आयै दावहा. आंबो जेना नोंजों बिहामजो. होमबालाय आयै बिहामजो फै. दिनैथ' बेवहाय अन गुन्दै जाया नामा बेखौ समासो मिथिगोन बिहामजो. नायगोन दे आयै. नै नानिया बहाबासो थांलायबाय ओमफ्राय? औ थांबाय. ओमफ्राय ओंखामखौ दायो बेयावनो जाफैनो खोन्थाबाय आङो. दे मोजाङानो जाबाय अब्लालाय. माथो ओंख्रि संनो सानदोंबा नोङो? सोरां आइया बेदर लायनो खोन्थादों नोंखौ. लायाबाबो न'निखौनो सिथार जागोनदां ने? लायनायाथ' लायनो सानखादोंमोन अब्लाबो हैइ आइना बांद्रायथारना. बेदर जानो लुबैखादोंनो मालाय. दे मा जाबावगोन बेजोंलाय लायगोन आं दायो. औ ओमफ्राय जुलिया फैयोनो जोंनाव माने नोंखौ नायफैनो होनदों. जुलि माने? बर'सानि हिन्जावा. बर'सानि हिन्जाव? दाथ' फिसायाबो फैयो नामा आं मिथिला बेखौ. दे गोबाव जाबायना बाथ्रायालाय माथो बेफोरखौ गोसोआव लाबाय थानाङा. फैनोबालाय फैथों आरोलै नो प्रब्लेम. आंहासो बोरैबा मोनलायलाङो ओमफ्रायो. दे माखासे जाग्रा माबा माबि लायगोन आं मिथिबाय. दायो होबानो जाबाय आलासि फैबा. औ दे जागोन होनबालाय. ओइ हाबा गिदिर खालामियानो मोजांलै. बेनोसो मन्दिराव खेबसेनो थिं होबानो जायो ने सनु? गावहा खालामबाय नालाय बेखायनो आरो. ओरैनो न'नि मानसिल'लै रावबो गैखाया आरो बारा. दे जागोन दे. थाथ'दो होनबालाय आंबो एसे खामानि मावहैबावनोसै. दसे थाबावबानोथ' जायोमोन ना? जानाय नङालै. दे होमबालाय. जुलियाबा हारसिं फैगोन ना बरसाजों फैगोन बेबा? सोमोन्दोफोरखौ बारा थिग नङासो होननाय खोनादोंलै आङो. माने जुलियासो खिन्थादोंथ' मोजांबो मिथिया नालाय आंथ'. गोबावथ' जाबायमोनलै नोंसिनाबो हाबाया ने? ओमफ्राय बरसा नों मा जुलिखौ दाबो गनायाखै? बिदि खालामद्रायनो नाङामोनलै। नोंनोथ' माने हाबा लाथारदोंमोन ना? ओमफ्राय मानोथो बिदि जाखोबा? बा सोरां जोंफोरखौ लिंहरलायबावा नोङो? औ हारसिंनो माने जाखुमाबाय आरोना। बारे बा मालाबानो हिन्जाव गोदानखौसो स्राय लाबोनानै दोनफैबावबाय नोङो। ओइ हाखु दाखुना जुलि माथो खालामबावनो आरो। दे अब्लाबो नोंसोर फैबाय मोजां मोनबाय गोसोआ। गोथो हिन्जाव गोदानालाय खैना गोदाना एकदम मोजाङै आशीर्बाद होना गालांसै जोंबो। दे जागोन दे मोजां बोर होलांबानो जाबाय आरोना। बेफोरखौ बांद्राय सिन्था खालामनाङा। मोजां गिफ्टबो लानानै फैखाबावबायसो आङो। थेंकिउलै जुलि। मामबेर लिंहरदो।
बा मालाबानो हिनजाव लाबावबाय बेबो बेथ' ओमफ्राय इमिन लोगोसोना सोरजों हाबा जाखोलै बेलाय नै बर'सा माबायदि नांदों खैना गोदानखौ नायनो गोसोफोरालाय एक्साइटेड जानानै दं आरोलै माबायदि बेबा हे आंथ' मिन्थिखाबाय सोर ओमफ्राय नोंबो दा नायदो नों मिन्थियोबा आंथ' मिन्थियाना औ आंनि लोगो सोरांनि हिनजावखौनो आं मिन्थिया जाबाय माने हाबा जानानै एसे साबसिन नुबाय खोमा आरो र' नायनोसै मा गिफ्ट होलांगोन ओमफ्रायलाय बेस्ट गिफ्टखौनो होगोन आरो आंहालाय बायखाबायबो ना दा होलांनोसै दे आं ओमफ्राय जेबोखौनो बायाखैना माबा मोनसे होलांगोन दे बोरैथो नायनो लुगैथारबायना हिनजाव गोदानखौ सोरां साहाखौ लाबोबायमोन नै आङो बे माथोखौथ' खोनानाय मोन्दोंलै आङो आरे बा हनै हिनजाव गोदाना फैबायना हरथ' आंनि हिनजाव बेनो नै मानो उथिलाबायखो जिराय नों हाबा जाबाय इमि वाव दिनै हले जि मोजां नुखादों दे आयै सोरां नोंनि हिनजावखौ मा बुंबावनो बरियाल' नांखाबाय आलासिफोरासो नेबाय थानांबाय न' एसे गोबाव जाबाय आं साहा बानायनायावनो दे हैदो साया सोरां र' आरे साहा लोंनांगौ बहा थांखो हिनजाव गोदान नायफैनानै मा जाखोबा आं हले थाङालै साहा लोंनानैसो थांथारगोन आङो नाथाय र' एसे नायनो आं मानसिखौ ओइ सोरां आलासिया मा जाजोबखो मोनथियालै बेबि मा जादोंबा बेबायदि उथिनानै थांबाय जे माइनाव दा जोंहा दखानाव थांगोन दे दसे सानैसो आइनाव सोंग्रोनांगोन ना दे जेबो नङा माखासे बुस्थुफोर नांगौ जादोंना बेखौ लायनांगौलै हारसिं थांबा दां दे होमबालाय जागोन दे माथो दासो आंनि हिनजाव जानो समायबायना माने बांसिन समायसिनबाय आरो आगोलनिफ्रायबो अबाव थांद' आलासिखौ नायद' दे नायगोन दे आङो थाथ' होमबालाय दे होमबा बावगार हायो फेमिलि जोंहा थांथ'नोसैलाय नै आरो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अब्ला जों थांथ'दिनि लोगोफोर दे ब्र माबा मोनसे बुंहरदोब्रा नोंबो आरोलाय लोगो मोनफिनखागोन ना ने माथो खालामबावब्रा लोगोफोर गोबावजों माने खेबसेल' नुजानाय बायदिल' जासै ना उफाय गैया लोगोफोर माने एसे प्रब्लेम जायो नालाय थेवबो गोबावजोंबाबो जों फैथारगोन लाबोनाय नंला नामा बेफोरबायदि नङा आरोना जोंनि बावगार हायाबो फैबाय थागोन आरोना गोबावजोंबाबो खेबसेबाबो फैथारगोन आरो अके बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउखा गुड नाइट ओमफ्राय मोजां सिमां थांसै